गामि गिदिं गिदिं दिनै आं आदाखौ लोगो मोनबाय। दा नोंथांमोना आदानि गोदै गारांजों खननाय सल'खौ खोनासंनो हागोन। आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोनखौ आं आखाइ खबज'नानै खावलायबाय जाहाथे आंनि पुरनजय बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो लाइक शेयार कमेन्टबो हरो। आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव खावलायनाय थाबाय। दा आदा कातिनाथ नार्जारी बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्ट बगाजुलिनि होननानै खोन्थादों। बिदाफोर 3 दङनो आदाया। दा खोनासंदो आदानि गोदै मिलौदो देंखो बोनानै खननाय मेथाइ। बिदिनो आं गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामनो नाजागोन जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोनो। आरो आं आसा खालामबाय आदानि मेथाइ खननायखौ नोंथांमोना खोनासंनानै मोजां मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय। मोजां मोनलै आदा। माबायावसो नुबाय थायोमोन ना नोंखौ इउटुबाव सल' खननाय। बिराद बरिया खनखायो आदाया। दामग्रा थानायमोनबा एसे खननो हागौमोन ना आदा? ना ओरैनोबाबो खननो हायो? बै खानसि बाजार खाथियाव दङ दामग्राया। खानसि बाजार खाथियाव? लामबुनाव। ए नोंबोथ' नै दा खाथियावनो दंखाथारोना खानसि बाजारावनो दङना नों खाथियावनो? आदसा ओमफ्राय ओंखाम जाखांबाय आदा? मा ओंख्रि जाखो? खान्थाल बेगर। खान्थाल बेगर? आदसा दे। ओमफ्राय दायो अबाव थांगोन ना बेहायनो थाथ'गोन? साहाफोर लोंलाबायनोसै बाखिफोर फैसाबो गैया। नंगौ? खानसि बाजाराव? होना होआ बाखिफोर? आदसा मालाबाफोर होगोनलै आदा नोंनो लोंहोगोनथ' नोंखौ बयबो दा नेटआव नुयोना। होमबाबो खायसे बाखि होनो नागिरा। साहा लोंनो आं 100 लांसैब्रा नोंनो दा लोंबाय थादो। जागोन दा आदा? माबाखौ दोंसे दाया आंनि नङा रुजि हायासै नामा? दाया आंनि नङा रुजि आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसै दाया आंनि नङा रुजि आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसै थांनाय फागुना थांनाय फागुना मान्दार बिबार बारैनि दाया रावनो नङा रजे मैया बोथोरनिसै थांनाय फागुना मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रजे बियो बोथोरनिसै दाया आंनि नङा रुजि आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसै दाया आंनि नङा रुजि आंनि नोंनि दुखुनि मोदैनि बानाया मिजिंथ' नोंनि गोजावलांजोबला
अब्लालां सोरखौलाय दुसि बावगोन नोंनि दुखुनि मोनदांनाया मिजिंथ' नोंनि गोजावलांजोबोला अब्लालाय नों सोरखौ दुसि बावगोन दाया आंनि नङा रुजि आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा जि आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो जावलिया बारनिसो। आदानि मेथाइखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो।